media rokno totono norno hambai tai nai tongai jokto daku kai bukuk sono kha hamya paro jeng tini arbo press meet khaimani uddesho ka abono buskang 24 तारिख 2023 जों अर्बो राजभवन अभियान खायनानै थांबाय दङ जों अर्बो आस्ताबल मैदानाव जों 11टाव जों अर बुथुमलायनाय 11टानि बिसिङाव बुथुमलायनाय 11टावनो जों अरनि सुरु खालायनाय आस्ताबलनि सिमि जों रेलि खायनाय राजभवनाव थानाय जों आरो राज्यपालनो आरो जों मेमोरेन्डाम लिरनाय आं नंनि बिसिंथि अबनो कबुंगानि मोजोंगो चिनि DWF चिनि 12टा डिस्ट्रिक्ट दंगो पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट चिनि 44 टा ब्लॉक दंगो चिनि बुकुक सनो अबनो कबकनाय चिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लॉक न नरक जतनो फाइनानि रेडिंग लाइजा नरक फाइलाइदि नरक काहाम ग्रंखै गारि कालाइदि गारि वासे लुट ओभारलुट टाखलाइदि गारि वो नरक अनेक बरक रक सावो गारि वो 30 जना 35 जना खा कानानि हिनाय आसुके लुट टाखलाइदि कारण गांखाय जों अ जाहाथे गारि न जों गयातै गारि न जों देरायातै लै दुखुमाया देखै जों मा फाइलायनाय नरंबो असुबिदा होनाय गारि कालाइथानि नरक सुस्थ तंथुङाबो नायो नरक काहाम ग्रंखै फाइलाइदि अबचिनि आन्दोलन अबंका चिनि जे डिमान्ड लंग टाइम ने डिमान्ड अ डिमान्ड नरक साविनो जतन फाइना बागे खाथम लाइजा फाइफानो नरक काहाम ग्रंखै फाइलाइदि ताइ नरक ब्लॉक बुसु फाइना हिन तंलाय नरक फाइलाइदि काहाम ग्रं खलाय डिस्ट्रिक्ट ऑफ नरक डिस्ट्रिक्ट ऑफ जतनिनो रेस्पॉन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट ऑफ नरक ब्लॉक न सादि ब्लॉक नंनिबो रेस्पॉन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर चिनि वॉलंटियर्स दंगला नरक न खरकचा नरक न जतन वॉलंटियर्स नै नरक जतन गाइड कंट्रोल खाइ नरक सिस्टेमेटिक बाबे मा फाइलायनाय नरक जतन कंट्रोल खालायदि निजेनो निजे तामहंका जों गुमारो जतन पीसफुली बाबे जों अरबो रैली खालायनाय ताइ राज्यपालनि अर थानाय नरक पारानि हयते हिंकाते नरक 9टानि सिमिनो रेडिंग नाय 9टानि सिमि रेडिंग दिनाय जाहाते नरक अर 11टानि बिसिङाव आस्ताबल मैदानाव फाइनायनि जों लगी 11टा तामखैनो जों अर रैली आरम्भ खायनाय अ रैली जों स्लोगाननि बिसिंथि खालाय जों रि थानाय ताइ कायसा हांके नंथानि कबं नारगो नरक जतन फ्लैग तै फाइबायदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस कान फाइबायदि ट्रेडिशनल ड्रेस कानैनाय जों अर आस्ताबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रैली खायनाय जों आगरतलानो जों कापिरि मारिनाय ताम हिमालय चिनि अ लंग टाइमनि चिनि जे डिमान्ड कब बरक रुमान स्क्रिप्ट बाय चालु खालाय जाकनानि बागैनो जों चिनि अ डिमान्ड तैनो चिनि DSF रो चिनि अर TISF रो अन्नान्य विंग्स रो अर कब बरक रुमान स्क्रिप्ट नो तैनाय जतन आन्दोलन खालायगा जों बुमारो वाइसा धोर गोलैलायै जोंबो अब खालायनाम बागैनो जों स्टेप नाहारो जों तिप्रामथा गुबाग्रानि जे लीडरशिप जों तिप्रामथानि विंग्स DWF जोंबो अबनो धोर गोलैनो जों जाहाथे बुरै अब बुमानि ककबाय जे रुमानि स्क्रिप्ट न खालायनायनि बागैनो जों अब मा चाइटकनाय अ आन्दोलन खा चिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै अ आन्दोलन खा चिनि कब बरक रुमानि स्क्रिप्टनि बागै अब जों जाहाथे परिजाकनानि इंथुन आबोनि बागैनो जों अब बुमा गै ताबो आबो फाइमानि जरावो जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक सुनबो कबगनाय नरगो नंखरदि नंखर लायनाय जों अ आन्दोलन सक्सेस मा खालायनाय जों पीसफुली बाबे रैली खाय थांगैनाय अर राजभवनाव जदि आरो जों राजभवनाव जों 5 जना हाबिनाय 5 जना हाबै आकै जों अर गवर्नर बाय मालाया आकै जों गनो जों चिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाथे चिनि अब बरक रुमानि स्क्रिप्ट बाय ददिनो अब साखलाय रिनानि उथुन चालु खालायनानि उथुन अब चिनि डिमान्ड दंनाय हामबाय अलरेडी जों चिठि रगका पुलिस प्रशासन रगो थानाव रगो जों अलरेडी रिपेबिका अब तो जों बख्रगो दै बुल पाइका सेलेक्शन जों एरि लाबग्रै जों आन्दोलन खालायनाय न जोंनो परमिशन दरितो जों अब नायनानै कुन दरकार गरे जों खालायनाय जों आस्ताबल मैदानाव जों 24 तारिखआव जों आरो जों बुथुमलायनाय आस्ताबल जों बुमा बुरै पीसफुली बाबे जों आरो थांगै जों मेमोरेन्डाम लिरनाय
आरो जुदि जोंनो कासु कांकाय आरो जुदि जोंनो आरो जोंनो बादारि कांकाय आबुनि उनाव तामुना फोसायनाया जों खालायनाय खरब बोसोराव माने रब खागे abo जों टारगेट थिरिमे आइजे बुरि रकमखा आन्दोलन हंगाय नर डक्टर नंगो नर मीडिया रक नते कांगासिम ताम जनसभा ताम उठान सभा ताम बाजार सभा जे कोनो सभा हमगांगाय बुरि रकमा न कुपलुम ट्रेडिशनल ड्रेस गाननाय ताबो बो अमहायनो बुरि रक ताबो आन्दोलन खायना थांताने बुरि कुपलुम नाय हायजे जों कासुय मांगला हायपानो जों रां फैसा गैरैनि बागै इजा लिमिट न उंनाय रां फैसा नांले गारि गुरा फायना निंगांगाय आबुनि बागै नायसे जों इजा खसरनाय तो फानो अब लिमिट गैरैबा बुसु गोबांनो अब आप्रुन नुनो नाय हायजे Nia biasa kalau oleh di sekolah, terus kita nak kaya naik ni. Abo lo hak kosong ya, hitam ni cewek saya lo nyampe. जों आबुनो कासिम साका जोंनि लं टाइम ने अब डिमान्ड अब हायके लं टाइम जों सानलाय फेमिलि जुट आमल जुब समिति हयते अ आन्दोलन खालाय फेमिलि रेनाय मानाय हिनाय मानि करी जों अब अनेक थकक जाखा हायसे जों गांगाय जों दै चावल बसलाय को जा ताक दुध जाना फाने जों गिरि हायसे रेनाय हिंसा फाने जों बिसास जायखौ बुइथ खालामनायखौ मकलबाय नुमा नांनाय हुनजोबो खोनानानै नांनाय जों न'आव थां नायग्राना जोंनो मकलबाय बायथां जों खुंजुबाय जोंनो बायथां सातो रोनाय हिनि सादांदांदाय जोंहा खा कचमना माबो आबो काहंदा खा कचमगला जे समय दिकिलारिओ आप्रुसे खा कचमनाय दिकिलार रिया साक पर्यन्त चीन आन्दोलन जारी दंनाय जों राजभवन से जों अब जों ता अभियान खालायनानै थाङै दङ बोलखाय जुदि रिना हिनि रिया प्रो बमहाय आन्दोलन उनो आप्रुनो बरक सिनाय हायसे